फैना दंफायो बे केस होदोनायखौ नायनाय लोगो लोगोनो आं न'आव दंफैयो दा सोरबाया खारखामाना हानाय आं खारखामाग्रा मानसि नङा आं गथ' गथाय गारनानै खारखामाग्रा मानसि नङा आं थागोन न'आवनो। हेलो लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैलायबाय जे नोंथांमोना ससे क्लिपखौ नुनानै जे मिथिबाय जानो हागौ जे गुवाहाटी होननानै बिथांखौ बुङो जे बिथांखौ आरो बिकि होननानैबो बुङो आरोना जे देग्लाय बोसोराव जे सुरां मन्जु थियेटाराव अर्गेनाइजार होननानै जे बिथाङा खामानि मावदों जे दायो जे बिथांखौ फैसा लानानै खारदों होननानै जे केस होदोंनानै जे बिथां बिकिया जे बिथाङा फोरमायदों जे गोरोन्थिया दा सोरनि जे नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै जे कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय जे बिथांखौ केस होबायनानैबो बिथाङा जे खावलायदों माने बिकिया जे बिथाङा बुंदों आङो फैसा लानानै खाराखै होननानै ना जे दायो बिथाङा क्लियारिफिकेसन भिडिअ होदों जे नोंथांमोना फुल नायनानै जे कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय गोरोन्थिया सोरनि। खुलुमबाय गिबियावनो आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ बावहरनाय थाग्रोबाय। थ' आं दिनै लाइभआव फैनो गोनां जाबाय बिनि जाहोनानो जाहैदों जोंहा थियेटारनि माखासे गेना गोरोन्थि बा गोरोन्थि बुजिलायनाय मिसआन्डारस्टेन्डिं जालायदों बिगोमा आरो आंनि सायाव। थ' बाहाय गोबाङानो बे बाथ्राखौ लानानै दिनै गोबाङानो बेले बेजे शेयार खालामगासिनो दङ बाथ्राफोरखौ जे सोरां मन्जु थियेटारनि दैदेनगिरि बिकिया खारबाय होनदों। आं खाराखै, आं दाबो न'आवनो दोङो आरो मोनगोन। आङो खिन्थु आंखौ मैया दाख्लै गुवाहाटीयाव थांदों होनना बुंदों, थांदों नंगौ। आङो न'आव फैना दंफैयो बे केस होदोनायखौ नायनाय लोगो लोगोनो आं न'आव दंफैयो दा सोरबाया खारखामाना हानाय आं खारखामाग्रा मानसि नङा आं गथ' गथाय गारनानै खारखामाग्रा मानसि नङा आं थागोन न'आवनो। आरो मेन थांखिखौ मिथियालासे गुबै थांखिखौ मिथियालासे जानला मानला शेयार खालामबाय थानायखौ आं मोजां मोनाखै। माखासे मानसिफोरखौ डाइरेक्ट नाम मेनसन खालामनानै बुंनो गोसो जायाखै दा। खायसे मानसिया एबा खायसे आर्टिस्टफोरा आंखौ डाइरेक्ट बाथ्राफोरखौ भइस कलजों बा बायदि रावजों सोंखारदों बा लिरनायजों आंखौ बुंहरदों, शेयार खालामबाय थादों। बेनिखायनो आङो एसे दुखु मोननाय फोरमायदों। गुबै जाहोनखौ मिथियालासे गुबुननि बाथ्राखौ जानला मोनला शेयार दा खालाम। मालायनि केसाव गुबुनाबो जाहाथे गोग्लैफायाथों। मिथिखायो दानिया जानला मोनला गुबुननि बाथ्रा बुङोबाथ' नों आयेननि बेबस्था लाजाखागोन। थ' बेनो आरो मेन बुस्थुआनो जाहैदों आंखौ केस होनो ओंखारदों। जुदि आंहा गमामायैनो आंहा जुदि गोरोन्थि दङब्ला केस होनाया राइट्स दं आरो जुदि गोरोन्थि गैयाब्ला नोंथाङा गोरोन्थि जागोन। मानो होनना बुङोब्ला नोंथाङा आंखौ फैसा जाना खारदों होनना बुंदो, आं खिन्थु फैसा जाना खाराखै। आं फैसा जाना खाराखै, आङो दङ, आंहा बिसि फिसाय न'आव दङ, आङो बिसि फिसाय गारनानै जेरावबो थाङा। आं दा एमावबो आं खारगोन। दिनै बुंदो आंखौ कमिटियाव फैसा लाना जाना खारबोदों होनदो, सोंहर देलायस्रियाव सोंहर, देलायस्रि कमिटियाव दिनै आम्बागाव सोंहर, दिनै टंलायाव सोंहर, दिनै तामुलपुराव सोंहर, दिनै खावला सेन्टाराव सोंहर, गवालपारायाव सोंहर, खै हाजार मोनदो। आंनाव लिरनाय दङ, तन्न लिरनाय दं खै हाजार मोनदो सोरां मन्जु थियेटारनि बिगोमाया थियेटार हैनानै एडभान्सखौ। आरो बिथाङा खै हाजार लांखो, बिथाङा खै हाजार लांखो। खावलानि फैसाखौ 5,000 लांदो, टंलानि फैसाखौ 7,000 ओमफ्राय आरो बेसे मोनदो। गवालपाराया 1,000 हरदों, तामुलपुरा 3,000 हरदों, देलायस्रिया 5,000 हरदों, आम्बागावआ 5,000 हरदों। होमबा थ' बेफोरनो फैसाखौ हिसाब खालामना नाय रायजोफोर। बिनि गेजेरावनो आंनो 5,000 दरमा लानो होननानै बिथांखौ फन खालामनानै आं 5,000 लाबाय होनना खोन्थाहरदों। बिनि उनाव बेखिना फैसाया आंनो बे 1.5 मासाव गिदिंनो थोआखै। गावआनो बुजियो फैसा गैया, गेजेर गावआनो सोना हरबावदो आंनो 150 थाखा माबा 1500 थाखा हरदो। मानसिफोरनो हो नों 500 ओरै गिदिं थाव सोनानै। ओमफ्राय आरो फार्स्ट फाइनायाव बियो आंखौ सोरबा 10,000 हरदों होनना फोरमायदों, खिन्थु आं 10,000 थाखा लानो मोनाखै। बिथाङा आंनो 10,000 सानना हरदों ना बुंदो, आंनो 10,000 हराखै।
पेन्डेल गिदिंनो बिथाङा खालि आंनो फार्स्ट फायनायाव 1000 ना 1500 माबा मोनसे बिदि 1200 मानसि हरदो बिथाङा आंनो फार्स्ट जेब्ला बिथांनिफ्राय आं थांनानै फिल्ड गिदिंनो ओंखारो आङो डाइरेक्ट रियेल बाथ्राखौ बुंदों आरो आं खारा आरो केस होदोबा बे बबे कमिटि खालामनाय फैसा जादों केस बे कमिटिखौ लिंनानै बे माने आदालताव बिथाङा पेस खालामनांगोन आरो बे कमिटिया फैनांगोन जे आं नोंथांमोननिफ्राय खै लाख लाबोदों आं लामा जादों होनना बुंदों आं पेस खालामनो हागोन आं कमिटिखौ लिंहरगोन बे मोनब्रै मोनबा 8टा पेन्डेलनि कमिटिखौ लिंहरनानै आं जुदि फैसा जामारदोंब्ला आं केस जागोन आरो जुदि जायाखैब्ला बिथांखौ केस होनो हाया आंनि मेन थियेटार थायैनि जाहोनखौ नोंथांमोना बुजियाखै आंहा दिनै बिसि फिसाय दङ न'खराव लोगोफोर जोंनि थियेटार थाग्रा लोगो नोंथांमोन बा आंनि गासैबो जोंनि हारिमुआव थाग्रा आंनि लोगो नोंथांमोन बा आंनि गेदेमा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन थ' गासैखौबो बेखौनो आङो फोरमायनो सानो थ' बेनो मेन रिजोना जाबाय आंहा फैसा मोनाखै दिनै 1.5 माह जाबाय दिनै 1.5 माह गिदिंना जुदि आङो जुदि मास मोनसेनि दरमाखौबो जुदि आं मोनाब्ला आंनि नैबे गथ' गथाय गोनां न'खरा आं माबोरै सोलिनो आंबो सासे बिराद गोरिब न'खरनि आंहा दिनै बेकग्राउन्ड रावबो गैया दिनै आंहा बिमा गैया बिफा गैया रावबो गैया आंनि लाइफआव दिनै आं गथ'खौ लानानै गथ' सासे लानानै दिनै आंनि हिन्जाव लानानै आं संसार जागासिनो दङ बायला जिला देराखौ लानानै आं दिनै गोबाय गिजिब्लाबो दिनै हारिमुखौ सिबिनो होननानै ओंखारबोदों उन्दैनिफ्रायनो हारिमु सिबिगासिनो दङ दिनै नैबे मोनसे बेलायाव आङो बुंनो सानो दि आंखौ दिनै सोरां मन्जु थियेटारनि बिगोमाया थाखा जाना खारदों होनोब्ला बिराद गोरोन्थि जागोन मानो होनबा आं खारनो हाया आं दिनै अन्थाव बाथाव गथ' सासे गारनानै गावनि बिसि गारनानै आं बबाव थांनो आं खारा दं नोंथाङा केस गेलेनो गेले बेखौ आयेना फोरमायगोन आयेना बुजायगोन खिन्थु आं बेखौनो बुङो मिथिया असिया जुदि गुबुन मानसिफ्रा जानला मोनला खोथाखौ शेयार खालामबाय थायोबा बिथांमोननि सायाव खिन्थु आं एफआइआर होनाय जागोन मानो होनबा आङो गोरा आयेन लानाय जागोन जोंबो मिथिगौ आयेनखौ माबोरै गेलेनांगौ जों ल'आव माबोरै गेलेनांगौ जोंबो मिथिगौ आयेनहा माबोरै थ' बेनिखायनो आङो बुंनो सानदों गुबुननि खोथाखौ बुङालासे गावबा गावनि खोथाखौ सानोबा मोजां जायो जोंनि महरगिरि लोगोफोर नोंथांमोनखौबो आङो बुंनो सानो जे गुबुननि खोथाखौ शेयार खालामबाय थानाङा जे गुबै जाहोनखौ मिथियालासे थ' हयथ' खैफोदाव गोलैनो हानाय बेनिखायनो आङो गिबियावनो बुंहरग्रोनाय जाबाय थ' दिनै आयंआ आंनि सायाव होदों नंगौ राइट आङो मानिगोन केस होदोंबाबो आं मानिगोन दिनै आङो खाराबो दिनै आं मेन थियेटार थायैनि जाहोनानो जाबाय फैसा मोनाखै आङो फैसा आं बिदोंमोन जे आयं आंनो फैसा नांगौ आंनो इमानखिनि थाखा आंनो नांसिगोन आं बारा बुङाखै 10-15 हाजार मोनबाबो जागोन आयं आंनो जायखिजाया 1.5 माह जाबाय 10-15 हाजार मोनबा आङो धार सारखौ मारिनानै आङो नोंनियाव थाहैबाय थानो हागोन दिनै आं न'खराव माबा मोनसे जुदि होना गालांनो हायाबा हिन्जावनो जुदि माइरं गरसे बायना गालांनो हायाबा दिनै जुदि संख्रि फानलुनि दाम होलांनो हायाबा दिनै आं बाहेरायाव अरङै दरङै गिदिंनानै थियाटारनि थाखाय खामानि मावबाय थागोन बेथ' नङाना रायजोफोर जुदि आंहा बेयाव गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट होजागोन बुंहरजागोन गोरोन्थि जादोंब्ला खिन्थु बयबो साननानै नाय जुदि गमामायैनो जोंनि बर' थियेटारनि बिगोमाफोरा जुदि बेफोरबायदि खालामबाय थायोब्ला जों माबोरै सोलिनो दिनैनिल' बाथ्रा नङा आं गोबां बोसोर थाबोबाय गोबां बोसोरावबो आं बेबायदिनो थाखा फैसानि बहुद खस्थ' मोनबोदों दिनै अना नङा बहुद अनबोदों सोरां मन्जु थियेटारनि बिगोमायाबो दिनै फैसा मोनैनि थाखाय आं थांनो हाथ'ला आयं आं न'आवनो खामानि मावना जानोसै होनना बुंनाय बाथ्रायावनो दिनै बिथाङा आंखौ जुदि बेबायदि सानदोंब्ला सानथोसै केस होदोंबा होथोसै बिथाङा बुंदों आंखौ दिनै केस होनायनि खोथा बुंदोंनो आङो मा बुंबावनो केस होदोंबाथ' आरो बिथाङा बिगोमा मानसि थाखा गोनां फैसा गोनां मानसि केस नांनो हागोन आंहाथ' केस नांनोबो फैसाबो गैया थाखाबो गैया केस होयोबालाय केसखौ आयेनजों गेलेनांसिगोन बेनो आरो थ' प्रुफ होनांगोन आंखौ थाखा जानायनि प्रुफखौ होनांगोन आं उइदाउट प्रुफबो आं मानिनो हाया कर्टआव आङो बेखौनो पेस होथारनांगोन जुदि थाखा जानाय हिसाब फुल एभिडेन्स हिसाब होनो हायाबा आं बेखौ मानिनो हानाय नङा बिथाङा उकिल हमदोंब्ला सरकारि उकिल हमदों होनना खोनादों आंबो उकिल हमगोन सरकारि उकिलखौनो हमगोन आंबो नायनोसै मा जायो नङा होमबा आंखौ बुंदोंनो मोनसे केसआथ' गोलैना दंखायो आरो मोनसे केसआव आं होबावथारगोन बेखौ होननानै हो
होबाय था केस होबाय था केसा इमान गिदिर बाथ्रा नङा आयं आं कुनु सिखाव खावाखै कुनु रावखौबो बुथाराखै नोंथांनि थियाटारि मानसिखौ मार्डार खालामाखै आङो आङो इमान गिया जेल जानांबा 3 बोसोरसो जानांगोन आरोना आयं जुदि दाय मावदोंब्ला आरोना आं दाय मावाखै आयेना फोरमायगोन आं दाय मावदोंब्ला आरो नोंथांनाव आङो थिक तेन'का एग्रिमेन्ट खालामनानै दोननायमोनब्ला नोंथाङा आंखौ सक्ति बायदि नोंथाङा आंखौ एग्रिमेन्ट खालामनायमोनब्ला केस होयोब्ला आङो हार मानिगौमोन आं सक्ति जादों आं थियाटार एंगारनो हाया होननानै आं मानिगौमोन दिनै नोंथाङा आंखौ सक्तिबो खालामाखै नोंथाङा दिनै आंखौ दिनै केस होनायाबो इमान गोरलै बाथ्रा नङा उइदा प्रुफ बेखौ आयेना मानिया दिनै आंखौ थियाटारनिफ्राय खारदो होननानै नोंथाङा आंखौ माबोरै केस होनो जुदि प्रुफ गैयाबा दिनै रसिदखौ लानानै नोंथाङा आंखौ होनो हानाय आंनि रसिदआव आंनि साइन दं नंगौ राइट दिनै रसिदनि एभिडेन्स आं होगोन आं कमिटिफोरखौ लिंहरगोन आं जनायगोन दिनै कर्टआव आं फेस खालामगोन कमिटिफोरखौ जुदि आं थाखा जामारदोंब्ला आं हार मानिगोन सुबुं समाज दङ समाजनि नोजोराव रावबो गाज्रि जाना थानो हाया आयेना आयेनानोखा आदालतआ आदालतआनोखा जुदि गोरोन्थि मावग्राया गोरोन्थि मावखागोन आरो गोरोन्थि मावाखैब्ला बे गोरोन्थिखौनो मावखाया आरो जुदि गोरोन्थि जादोंब्ला बेखौ आयेना बिजिरनानै होगोन आं जेबो थाखा जाना खाराखै दे गाइस दं बाराखौ बुंला गोबां बुंनांगौ दङमोन खिन्थु बुंला आरोना मा बुंनो आरोना बेनोसै नेनानै थानोसै समा फैथोंसै समजों लोगोसे बोथोरजों लोगोसे खारफानोसै ना मा बुङो गाइस आं सोरामन्जु थियाटारनिफ्राय खाराखै दे लोगोफोर आरो दाबो जुदि बिथाङा जुदि फैसा होनो लांफैनो हायोबा दाबो थांनायाव दङ आं सोरामन्जु थियाटाराव जुदि बिथाङा जुदि दम दङब्ला बिथाङा आंनो 1.5 माहनि फैसा आंनो होनानै लांफैदो आंखौ 30,000 आंनो होना लांफैदो बिथाङा आं मोननोनो दङ बिथांनाव 1.5 माह गिदिंबाय 30,000 आं बिथांनाव मोननो जाबाय लोगोफोर आं खाराखै बिथांनि थाखा जानानै आं मोननोसो जाबाय गोसोब्ला आंसो FIR होनो हायो बिथांनि सायाव बिथाङा दिनै आंखौ लाखिनानै दिनै आं फैसा होआखै आंनो खिन्थु आं बिदिखौ खालामा बिथाङा जोंनि सासे गुरु आं मानियो बिथाङा जोंखौ स्थापन होदों दिनै जोंखौ थांना थानायनि मोनसे प्लेटफर्म होदों बेनिखायनो जों गुरु मानियो आरो जाय गुरुआ दिनै जोंखौ जुदि गावनि फिसाखौनो जुदि केस होनो सानदोंब्ला बुथारनो सानदोंब्ला फोथैनो सानदोंब्ला बिथांनि खोथासै बेहाय नोंथांमोना मा बुङो कमेन्ट हर आरो आंनि गोरोन्थिना नोंथांमोना कमेन्ट हरनो दाबाव एसेनोसै जाय बर' हारिमुनि गोजोन्थों।